नोंथांमोनहा फाननो गोनांबो जानानै फैना कन्टेक्ट खालामनानै लाराय हरबानो जाबाय जायफोर फानो नैबे कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो जोंना गुवाहाटीयाव थाग्राफ्रा हुसियार खिन्थु एबारलाय खारग'नाय नंला नोंथांमोना भिडिअखौ हले स्किप खालामना नायबा बुजिनाय नङा दे नोंथांमोना एकदम ए टु जेड फुल भिडिअ वाच खालाम फुल भिडिअ नाय अब्लासो बुजिगोन नोंथांमोना ए टु जेड आं मा फोरमायनो नागिरदों मा बुंनो नागिरदों जोंना गुवाहाटीयाव थाग्रा अलंग फं थाग्रा आरो दुरनाम जाना खारलाबायग्रा हौवा हिनजाव सोलाय सोल' बदल खालामनानै खारलाबायग्राफोरा एसे हुसियार जादों जोंना कामरुप एबसुआ गोदान आफाद दाबाय आरोखि हे गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोजों हेपि मंगलबार सान दायो जोंना जि आफाद दादोंना नैबेखौ आं एकदमबारे थेंक इउ सो माच होनना बुंगोन आङो कामरुप आबसुखौ आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ ससे नायना लाग्रोदो मा फोरमायदों बिनि उनाव आं नोंथांमोननो फोरमायगोन आरोखि बाथ्राफोरखौ कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फंनैसो बाथ्रा मिथिहोनो नागिरदों फोरमायनो नागिरदों खावलायनो नागिरदों आरो लोगोसे वार्निंबो होनो नागिरदों जे नोंथांमोना नुबाय थायो ससियेल मिडियाफ्राव जे गोबां मानसिफ्रा गुवाहाटीयाव खारबोयो सोरबा गुबुन हिनजाव हौवाजों खारबोनाय सोरबा गुबुन हिनजावजों खारबोनाय हौवा थासेयावब्लाबो हिनजाव थासेयावब्लाबो गुवाहाटीयाव फैनानै बबेबा रुम भारा लानानै थाफैनाय जोङो नोंथांमोना मिथिबाय थायो आरो गोबां बेबायदिनो जाथाय जाबाय थानायखौ नोंथांमोना मिथियो जे गुवाहाटी नोगोरमायाव बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर दंफैयो फरायसुला फरायसुलिफ्रा फरायगासिनो थायोब्लाबो बिनि गेजेरावनो बिथांमोना समाव गाज्रि लोगो मोननायनि जाहोनाव बिथांमोना लामा आन्दायनानै समाव गाज्रि खामानिफ्राव लोब्बा थायो आरो नोंथांमोना मिथिखाबाय जे खायफा मावथावै खामानिफोरखौ मावनानै गुवाहाटी नोगोरमायाव फरायनो फैनानै बिथांमोना थैनानै थांनायखौ नोंथांमोना मिथिदों माब्लाबा एक्सिडेन्ट जानानै थैनायखौ नोंथांमोना मिथिदों माब्लाबा सुइसाइड जानाय मिथिदों दा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम एखमब्ला बा सानसेयावनो मोनबा गाहाम हौवा हिनजाव खारलायनाय जों केसेसफोरखौ मोनो आरो लोगोसे माब्लाबा बिदिनो रेप केसफोरखौ जों मोनो आरो न'खराव हौवा हिनजाव बुलायनायफोरखौ जों मोनबाय थायो गोबां जिल्लानिफ्राय बांसिनानो बिटिआरनि जिल्लाफोरनिफ्राय जोंनिसिम कलफ्रा फैबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ नाजालांबाय थायो आरो नाजालांबाय थागोन अब्लाबो जोंनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ जे बर' हारिखौ गुबुंले खालामनो थाखाय गुबुन खामानिखौ मावबाय थायो अब्ला जोङो गुवाहाटीयाव थानाय थामहिनबा कामरुप मेट्रपलिटन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बा बर' हारिखौ गुबुंले खालामनायनिफ्राय जोङो रैखाथि होनो थाखाय दिनैनि सानाव जोङो मोनसे स्क्वाड जों लन्च खालामदों आरो बे स्क्वाडनि मुङानो जाहैबाय जि आवेर स्क्वाड थामहिनबा गुवाहाटी आबसु वाच एन्ड रेस्किउ एंगेजमेंट स्क्वाड बे स्क्वाडाव माखासे रैखाथि भलन्टियार्स आरो संगालि भलन्टियार्सफोर थागोन गुवाहाटी नोगोरमायाव मोनथाम पुलिस डिस्ट्रिक्ट दङ ईस्ट वेस्ट आरो सेन्ट्रेल जाथारबायमोन नालाय ब्रा एकदम न'बां जाबां गारना खारनाय दिनै गारना खारनाय गाबोन गारना खारनाय सानसेयावनो एकदम 101टा केस फैयो बर'आ बिदि हौवा गारना खारलाय हिनजाव गारना खारलाय गुबुना गुबुननि हिनजाव लाना खारलाय सोरनिबा हिनजावखौ दोनखारलांदोंनो बेंगलराव आरो गुवाहाटीयावनो बांसिन आं खोनायो सोरबा मेक्स' कम्पानि सोरबा माबा हिमानि कम्पानि सोरबा बर' प्लास सोरबा फेयार लाभलि कम्पानि मेंग' जस कम्पानि बेबायदियाव माने हिनजाव लांखारना थाहैनायखौ आं खोनायो आरोखि एबार खिन्थु बारग'नाय नंले आरो नोंथांमोना एबारनिफ्राय हुसियार जादो आरो जायफोर खारगोन जानानै सोरबा रेडिफोर जाना दं खोमा एबार हले हुसियार एबार हले एलु एला सान मारिनानै नोंथांमोना खिन्थु खारग'नाय नंला खिन्थु मिथिबाय एसे गोसोआव गोला आरो जायफोर भिडिअखौ नायदों शेयार बानायना हो जोंना कामरुप आबसुआ जोबोद मोजां इनिशिएटिभ लादों एबार हले एकदम बरिया सुपार उइन मिथिबाय स' दहाय जुन्थु भिडिअ आं इन्ट्र होदोंमोन ना जोंना कनजिता बर' बिनानाव सिस्टार जायफोर फानो होनना बुंनाय जायफोर फानो माने सोरबा एसे एक्सट्रासो बुजिलायगोन दा
मिथिबायना सोरबा दा एक्सट्रा बुजिलायगोन बिथांमोननि नाम्बारा स्क्रिनावनो होना होखादों नोंथांमोनहा बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै जाय इउटुब चेनेल फाननो नागिरदों बा जाय इउटुब चेनेल फानो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै रायहरबानो जाबाय माने सोरबा सोरबा फाननो गोनांबो जानानै फैयोना इउटुब चेनेलफोरखौबो माने सोरबा माने समाथ' एखे थाबाय थायाना लोगोफोर सोरबा एखमबा समाव फैसानि प्रब्लेमबो जानानै फैयो बेखायनो माने आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय आगैमोनहाबो बुंहरबाय थादों नालाय आंखौ आब' भिडिअ बानायनानै हो होननानै ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बानायनानै होबाय आरोना नोंथांमोनहा अननानै गाज्रि मोननाङा जाय चेनेल फाननो गोसो बे आगैमोननि कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै रायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर जायफोर फानो माने जोंना दैदेन वारि आरो अबुल नार्जारिया माने चेनेल जायफोर इउटुब गोदान क्रिएटर बा पुराना क्रिएटरफोर सोरबा जुदि फाननो गोसोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय जोंना अबुल नार्जारि आरो दैदेन वारिजों आरो नै बिथांमोना जोंना चेनेल बायो आरोखि जोंना कनिष्ठा बर' बिनानावा जुन्थु इन्ट्र' भिडिअ होदोंमोन ना नोंथांमोना जायफोर बुजियाखैमोन ना मा होननानै बोलाना स्किप खालामना नायदोंना नैबे आरो जायफोर फाननो गोसो नोंसोरो कन्टेक्ट खालामनानै जोंना अबुल नार्जारि आरो दैदेन वारिनो फानबानो जाबाय आरोखि जायफोर फाननो गोसो आरो कन्टेक्ट खालामलायदो माबालायदो आरो दिनै भिडिअखौ नैबे समावनो दोनथ'नाय जाबाय लाभ इउ अल थेंक इउ स' माच गाइस लोगो मोनफिनगोन थाबैनो जरुर